बर' बिजों फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय आसामनि दाब दाब जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। बर' बिजों सोलोंथाइनि माखासे सुस्रांजायै जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि दाबि दैखांनानै तामुलपुर जिल्ला एबसुआ 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। एबसुआ गाहायै आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादाव बर' रावखौ मोनसे आयदा महरै सोफादेरनाय गं 101 बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालि थाखोआव जौगाहोनायजों लोगोसे बेफोर जौगाहोजानाय फरायसालिफोरनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ थिसननाय मिरु फोरोंगिरि रोंगौथि आनजादाव बर'खौ लेंगुवेज महरै सोफादेरनाय बिटिआर गोरोबथानि दफा 6.3 खौ मावफुंनानै सरकारि नङै भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारि प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बर' बिजोंनि गं 35 गोदान मडेल गोजौ फरायसालि गायसननाय, बर' बिजोंनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय आरो फोरोंगिरि थिसननो थालांनाय फोरोंगिरिनि मासिफोरखौ थाबैनो सुफुंनाय बायदि बायदि दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारो। जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै जिल्लायावनो मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ माने जोंनि जि सोलोंथाइनि बिथिङाव जिखिनि थालांनाय सोलोंथाइयाव दिनैहालागै जिखिनि राइट टु एडुकेसन जिहेतु 2009 राइट टु एडुकेसन पलिसि 2020 नि जि मोन्थाय बेखौ दिनैहालागै जाफुंसारनायखौ जों नुवाखै। बेनि थाखायनो दिनै जोङो गोबां डिमान्डफोरखौ लानानै आसाम सरकारखौ जोङो माने स्ट्रंलि डिमान्ड खालामनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानिसिम आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रिनेश बगिनिसिम जोङो बेखौनो दिनै स्ट्रंलि माने जोङो खावलायनो नागिरदों। जोंनि दाबिफोरा जाबाय जि बिटिआर सुक्तियाव लिरनानै लाबोजानाय 6.3 जाय भेन्सार स्कुलफोरा दिनैबो माने प्रभिन्सियेलाइज जायाखै बेखौ थाबैनो बे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। बेजों लोगोसे आसाम जुडिसियेल जि एग्जामिनेसनाव बर' बिजोंजों लिरनानै जोङो बेखौ एग्जाम होनो मोननांगौ। बेजों लोगोसे 101 फरायसालि माने गोजौ फरायसालिखौ जौसिन फरायसालिसिम आपग्रेडेसन थाबैनो खालामनांगौ। बेजों लोगोसे अंगनाबादियाव दिनैसिमबो बर' बिजोंजों फरायनो मोननाय जोंनि फरायसाफोरा खाबु मोनाखै, ओंखायनो बर' बिजाबखौ थाबैनो दैथायहरनांगौ। बेजों लोगोसे जि 35 मडेल स्कुल जिखिनि बर' ओनसोलाव जोंनो 35 मडेल स्कुलखौ थाबैनो गायसननानै होनांगौ। बिटिआर सुक्तिजों लिरनानै लाबोनाय बाहेरायाव थानाय जि माने बिटिआरनि बाहेरायाव थानाय गंजि कलेजाव दिनैबो बर' डिपार्टमेन्टआ माने गायसनजायाखै। बे बर' डिपार्टमेन्टखौ थाबैनो गायसननो थाखाय दिनैनि जि 3 घन्टा आन्दलन बेनि गेजेरजों जोङो दिनै स्ट्रंलि डिमान्ड खालामनाय जों बे आन्दलनखौ लानाय जादों। बेजों लोगोसे सेबायावबो एकाडेमिक अफिसार बर' बिजोंनि थाखाय दिनैसिमबो थिसननाय जायाखै, बिथांमोना खोथा होदों बेखौ थाबैनो थिसननो थाखाय जोङो दिनै स्ट्रंलि डिमान्ड खालामनाय जादों। बेजों लोगोसे जिहेथु माने बिटिआरआव थानाय जिखिनि डिग्रि कलेज दिनैसिमबो जोङो बर' लेक्सारार जोङो होनायखौ नुवाखै दासिमबो। बे डिग्रि कलेजफोरावबो थाबैनो बर' लेक्सारारफोरखौ थिसननो थाखाय जोङो स्ट्रंलि दिनै डिमान्ड खालामनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि जि माने गुबुन गुबुन फरायसालिफोराव फोरोंगिरिनि दिनैबो भेकेन्ट पस्ट दाबो फिलाप जायाखै। जोंनि फरायसालिफोरा फोरोंगिरि गैयिनि थाखाय गोबां प्रब्लेमाव दङ। बै फोरोंगिरिफोरखौबो थाबैनो थिसननो थाखाय दिनैनि जि 3 घन्टा धरना कार्ज'सुचि बेखौनो लानानै जोङो गोख्रोङै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों।